Dipramotha Ayog Lokthung Ayog Lokthung Ayog Lokthung Dipramotha Ayog Lokthung Ayog Lokthung Ayog Lokthung INPT Ayog Lokthung Ayog Lokthung Ayog Lokthung INPT Ayog Lokthung Ayog Lokthung Ayog Lokthung Ubagra Ayog Lokthung Ayog Lokthung Ayog Lokthung Ubagra Ayog Lokthung Ayog Lokthung Ayog Lokthung Vijay Rangkhol Ayog Lokthung Ayog Lokthung Ayog Lokthung Vijay Rangkhol Ayog Lokthung Ayog Lokthung Ayog Lokthung Ubagra ki Jai Ubagra ki Jai Vijay Rangkhol ki Jai Ubagra ki Jai Vijay Rangkhol ki জয় তিনি 28 শিলাছড়ি মনোবঙ্কুলনি যিনি বুথ নাম্বার 37-38 नि পাখক তরুণ বিজয় ত্রিপুরা 5 ফ্যামিলি 17 ভোটার পাখক তমল রঞ্জন ত্রিপুরা 3 ফ্যামিলি 12 ভোটার ব্রক কাইসা ডিভিশনাল ইউথ আইপিটিনি আর কাইসালা অঞ্চলনি 22% তংমানি আলাই ব্রহ্মসং তিনি ত্রিপুরা মথাবাই আইনপিটি বকব অঙ্গ কাথালজাগনো বক্তিনি যিনি বানা ফাই রুফা বর্ণসং যিনি ফুট 28 মনোবঙ্কুলनि सेसमन प्रार्थी आं डिभिजनाल सेक्रेटारि जों बर' खाबाय खुबाय लामसगो आं दिनै बेलाय खातंथं जाहा जेहेतु आं निजेसे बनो समय रमायने बागै बक्तिनि आनारफ्रि फाय आरि रेखाद्रे फाय अन्तत जलेयाबा गरखामा 5 किलोमिटार नाय अन माने 20 अन्तत 20 हते 30 किलोमिटार बक बसे कासालनि आनो रय फाय आन्द्रेत्रि हाफाय माने बाय बिजेपि आइपिपि नुंगा राजनीति सासागिया होय दिनै राजाबाय आइपिपि संगठना हामदागै सिंजा हाफाय माने बाय आं मालखौया हामदामाया भारत आं करगुडिसन इउर आइपिटिनि भाइस प्रेसिडेन्ट पर तंमानि आनि मुं तरुण त्रिपुरा सुकनासरी आनि पारानि बुङो नवचन्द्रपारा आनि बुथ सेन्टार 38 आं तिनि इरो फायमानो हा जे आइएनपिटि बाय त्रिपुरा मथा थानचानो नुंखौै जे दफानि सामन तांनाय हिनै साख्लायै ते चिनु महाराजा जे मकल मुक्ति खिले कारामानि नुगुइ आनि बाका तंथैया अंगुइ आं तिनि आइपिटिनि पर जे आनि पर भाइस प्रेसिडेन्ट परनो याकरै आं उमुनो थामचा हनै उमुन आन जातिनि बाय सामु हनै आं तिनि इरो फायै महाराजानि अरा आंलाय आंबो एकटा बर्तमाननि आइपिएफनि बर्तमाननि दायो भाइस प्रेसिडेन्ट आंबो सुनि बगागारानि मकलमुक्ति जैतिया हुङै आं निजो मकलमुक्ति कालायै आं बगागारानि आता साबुर खायनो होननाय आं बुरागापा 27नि सिरनि आं निजो खालायफायै आं निजो बगाय मालायनि फायै बगा जुगुता खायनायनि आं दं बगागारानि मकलमुक्तिनो जैतिया नङै आंबोनो साबुर खायनायनि माफायो साताइस बुट केन्द्र 28 नि 37 सिरनि जों खायो कयजन भोटार যোগদান हा भोटार हासिनि आनि 3टा फैमिलि जायो 15 भोटार दं ताबो आयां गराकापार गो बाहाय सारार महाराजाना ते सिगां बुरागापा मुटामुटि बर' सिन्था अंजानाय फै बुरागापाखौ आं नाय दंजा बुरा बिफाराबो केन्डिडेट फिलागै राबो होननाय आं नर लुकुरन थानि तमा मेसेज रनाय लुकुरन थानि तमा मेसेज रनाय लुकुरन दानि सानाय आं ताहिना जे ए बबा गाराना जों बुट मारनाय जेखायबो बबा गारा मखल मुक्ति खिमनानै बिनि मखल मुक्तिनो जों जेखायबो मा सुजानाय आइने मासनाय आराने पुरा आङा सानाय बुबा गाराना नर बुसुजरा आसा खायमान ताकलाय कपलाय अंनाय हिने कापालाय अंनायबो बहुत बुबाय कापालाय अंनाय हिने आं आसा खायबो